केस नांनानै थानाय बारग' एनडीएफबीफोरा क'क्राझार जेलनिफ्राय उदां जाबाय। Nia Case नांनानै 10 बोसोरनिबो बांसिन जोबथेसालियाव थानांनाय बारग' एनडीएफबीफोरा जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय। नांगौ हारिनि थाखाय गोलाव बोसोर गावनि जिउखौ बावसोमनानै Nia Case नांनानै 10 बोसोरनिबो बांसिन जोबथेसालियाव थानांनाय सा 13 बारग' एनडीएफबीफोरा थांनाय मैया मोनाबिलि समाव क'क्राझार जेलनिफ्राय उदां जाबाय। मख'नो गोनांदि बायदि केस नांनानै गोलाव बोसोर जोबथेसालियाव थानांनाय बारग' एनडीएफबीफोरा बिटिआर सरकार, आसाम सरकार, भारत सरकार, एबसु आरो एक्स एनडीएफबी वेलफेयार एसोसिएशननि बानाय गैयै गोख्रों हाबा मावनायनि गेजेरजों जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हाबाय। थारैनो बिटिआर सरकार, आसाम सरकार, भारत सरकार, एबसु आरो एक्स एनडीएफबी वेलफेयार एसोसिएशन बिथांमोननि बानाय मेंनाय गैयाजासे गोख्रों हाबा मावनायनि गेजेरजों गोबाव बोसोर जोबथेसालियाव थानांनाय बारग' एनडीएफबीफोरा उदां जानो हाबाय। बिथांमोननि केसआ सेरफांगुरि पीएस केस नम्बर 65/2014 स्पेशल NIA पीएस केस नम्बर 01/2015 बेवहाय बिथांमोना केस हिसाबै सा 13 दंमोन। बे 13आवहाय दिनैहाय सा 12 बिथांमोना बे 13आव बेल मोनजोब्बाय, नाथाय दिनै माखासेया दङ केस गोनांखाय आरो माखासेया उदां जाबाय। जिहेतु आरो बे क'क्राझार जेलाव गासै 32 जन एनडीएफबीआ दंमोन, दिनै 13 सालाव गबोनाय जादों। आद्रा थानायफ्रा एक्चुअली बियो केस वाइसै नायगासिनो दङ। दा नैबे स्पेशल केस नाम्बार NIA स्पेशल केस नाम्बार 01/2015 बेखौ दिनैहाय बेल होनाय जाबाय आरो माखासेया प्रसेसआव सोलिगासिनो दं। बियो गाबोननि गेजेराव हयथ' जोबजोबगोन। दा जोंनि क'क्राझार जेलाव थानाय सा 32फोरा गाबोन गासैबो उदां जाजोबगोन। दा एसे खामानि दंबावो, मावबावनांगौ। दा बेयो गाबोनहालागै जोबसिगोन। बेनिखायनो दिनै जाय बिथांमोना एडभकेटफोरा बे खामानिफोरखौ साक्सेसफुल खालामबाय, जों बिथांमोनखौ धन्यबाद बावदों। बेबायदियैनो जोङो थांनाय बारावबो मुसलपुर सेक्सन कर्टनिफ्राय जों उदां जानो हादों। दिनैबो जोंनि मावथि लोगो बिथांमोना ओंखारबाय। दा बिथांमोननि इयुननि थाखाय जोङो गोजोननाय बावहरदों। दिनै सासे बिमाया गोबाव सम गावनि फिसालाखौ नेबाय थादोंमोन। दिनै बियो थारैनो मोगथां महराव मोनबाय। सासे गथ'आ बिफाखौ नायनो लुबैनानै दंमोन गोबाव बोसोरनिफ्रायनो। दिनै बे गथ'आबो दिनै सासे गावनि आंगो बिफाखौ मोननो हासिगोन। थ' बिनिखायनो जों जोबोद गोजोननाय मोनदों जे जोंनि खामानिफोरा जेन' मोनफा मोनफायै जाजोब्बाय आरो जों जोबोद गोजोननाय मोनदों जे जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ सार प्रमद बर' सारजों लोगोसे रनजित बसुमतारी EM सार आरो गभर्नमेन्ट अफ आसामनि, गभर्नमेन्ट अफ इन्डियानि जे जोंनि एक्स एनडीएफबीनि इसुसफोरखौहाय मोजाङै मोजां जाफुंसार होनायनि थाखाय जों दिनै एक्स एनडीएफबी वेलफेयार एसोसिएशन हिसाबै बिथांमोनखौ धन्यबाद जों जासिहरदों। रन्जन दैमारिजों लोगोसे सा 6 CBI केसआव नांनानै दासिमबो दङ। बिथांमोननि खौराङा आथिखालाव बिथांमोना दासिमबो नांथानानै दङ। बेखौहाय सुप्रिम कर्टआव लांदों। दा सुप्रिम कर्टनिफ्राय फैगौ सेप्तेम्बर दानावहाय दङ बिथांमोननिया। जों आसा खालामदों मोजाङै मोजां जागोन। जों जेब्ला दाखालि दिल्लीयाव थांदों जइन्ट मनिटरिं ग्रुपआवहाय, जोङो सारमोननि खोथाखौबो जों रायखांदों। बेवहाय जोंहा फरायसा आफादनि मानगोनां दिपेन बर' बिथांबो दङमोन आरो BKWSC निबो दङमोन आरो जों एक्स एनडीएफबी वेलफेयार एसोसिएशननिफ्राय जायफ्रा स्टेक हल्डारफोर जोङो दाबि खालामदों जे सारमोनखौ थाबैनो उदां अखाराङाव लाबोनांगौ होननानै। जोङो निउ दिल्लीयावहाय बिथांमोननि खोथाखौहाय जों फोरमायदों आरो बिथांमोना आसा होदों जे बे मेटारनि गेजेरावहाय नायगोन होननानै। थ' जों आसा खालामो फैगौ सुप्रिम कर्टनि जे सेप्तेम्बराव जानो गोनां रन्जन दैमारि सारजों लोगोसे गासै 7 बिथांमोननियाबो पजिटिभ जागोन होननानै जोङो मिजिंथिदों।